माबा खालामनाय इन्सुरेन्स खालामदों आरोना बे मबाइला जुदि माबा मोनसे गाज्रि जाब्लाबो बायब्लाबो ओरैनो माने इन्सुरेन्सआ बानायनानै हरगोन आरोना इन्सुरेन्स कम्पानिया गोमाब्लाबो बियो माने बेखौ गोदान मोनफिनगोन आरोना सेकेन्ड हेन्डब्लाबो गोदान मोनफिनगोन नोंथांमोना बेबायदि सिस्टेमबो खालामनानै लादों आरोना बे आइफोना हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल आप सभी को मेरे यूट्यूब चैनल पे स्वागत करता हूं लोगोफोर दिनैनि भिडिअआ माने मबाइलनि बारै जागोन आरोना नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ गोबां मानसिफ्रानो बिदिनो आइफन लानो होननानै सानो आरोना मबाइलखौ दा आइफन मबाइल लायोबा भिडिअ स्टेबिलाइजआ बिराद मोजां जायो भिडिअ खालामनायफोराव ओमफ्राय सैमसांफोराबो मोजां जायो खिन्थु सैमसांआबो 50,000नि गोजौनियासो मोजां जायो आरोना ओमफ्राय सोरबाफोर सेकेन्ड हेन्ड मबाइल बायनो गोसो दंब्ला आइफन 13 नै आंनि आखायाव दङ दायो आइफन 13 प्र मैक्स आरोना बियो स्टरेजआ जाहैबाय 256 GB बेनिफ्राय रेमाथ' आइफननिया एसे बाराय जाखायो बिदिनो 6 GB नि बारा दं आरोना बेहाय रेमा ओमफ्राय माने एक्सट्रा मेम'रि सोनांगौनि गोनांथि गैया बेहाय नायनो हागोन नोंथांमोना माने सेकेन्ड हेन्ड बायनो गोसो दंब्ला आरोना ओरैनोलाय बे 1.5 लाख लादोंमोन गोदानाव 13 प्र मैक्स ओमफ्राय नोंथांमोना बायनोब्ला आंनियाव डिसक्रिपसनाव आङो इन्स्टानि लिंक होनानै दोनदों बेहाय आंनाव मेसेज खालामनानै जाबाय ओरैनोथ' आङो कन्टेक्ट नाम्बारखौ बिदि हरनाय जाया नालाय इन्स्टायाव आङो हरगोन ओमफ्राय आंनि लोगोनि आरोना बियो आं दा जिमावसो दङ ओमफ्राय मा बेटारि पार्सेन्टफ्रा बेसेबां थांगोन नोंथांमोननो खिथागोन ओमफ्राय नोंथांमोननो बेहाय माने बिल कार्डखौबो मोनगोन आरोना गासिखौबो होजोबगोन नोंथांमोननो खै बोसोर जानाय बियो जास्ट 6 मान्थल' जादों आरोना बारा गोबाव जायाखै बेनिफ्राय नोंथांमोना बेटारि पार्सेन्टखौ नायनानै लादो एसे मा थांदों मा थाङाखै मोजां कन्डिसना नोंथांमोना सेटिंआव नायनो हागोन नै सेटिंआव फैबा बेनिफ्राय नोंथांमोननो आङो मडेलखौ देखायनोसै एबाउटआव थांनानै बेफोरखौ आं खोमोरजोबगोन नै नायदो आइफन 13 बेखौ नों लिरनोबो हायो बेयाव 3 ल' होनानै दोनदों 3 माने 13 नायनो हागोन नोंथांमोना स्टरेजखौ 256 GB दायो माने बेवहाय 18 GB एभेलेबेल दंबावो आरोना भिडिअसफोर दं फट'सफोर दं बेफोरखौ डिलिट खालामबानो जेबो नङा बेनिफ्राय OIS भार्जनआ आपडेट होबाय नालाय बियो 17 आरोना OIS 17 दायो सोरनाबा 15 सोलिगासिनो दङ बेनिफ्राय नोंथांमोना आङो बेटारि पार्सेन्टखौ देखायनोसै नैबे फैबाय बेटारि पार्सेन्टखौ नायनो हागोन नोंथांमोना बेटारि हेल्थ एन्ड चार्जिं मेक्सिमाम केपासिटि 92% दं आरोना 90नि एबाउट थानायखौ नोंथांमोना बायनांगौ आरोना मोजां आरोना ओमफ्राय बिल बक्सखौ दायो लाबोआखैनो नैबे आंनि लोगोनि आरोना बिनि सौराब बिनि नामा ओमफ्राय बिल बक्सखौ आङो वाट्सएपाव हरगोन नोंथांमोननो नांगौब्ला वारेन्टि दंबावो दाबो 2023 सिम दा नोंथांमोना बेखौ डाइरेक्ट बुंनाय जाखाबाय 75,000आव हरगोन आरोना ओमफ्राय बिदिनो एसे बार्गेनिं जाबावगोन आरो हार्डवेयर सार्विसआव মই वारेन्टि कभार কৰা আছে আৰু ফোন সাপোৰ্টটো কভাৰ কৰা আছে बुजिखाबाय दा एसामिसनि बुंदों माने बेखौ वारेन्टि कभारबो माने माबा खालामनाय इन्सुरेन्स खालामदों आरोना बे मबाइला जुदि माबा मोनसे गाज्रि जाब्लाबो बायब्लाबो ओरैनो माने इन्सुरेन्सआ बानायनानै हरगोन आरोना इन्सुरेन्स कम्पानिया गोमाब्लाबो बियो माने बेखौ गोदान मोनफिनगोन आरोना सेकेन्ड हेन्डब्लाबो गोदान मोनफिनगोन नोंथांमोना बेबायदि सिस्टेमबो खालामनानै लादों आरोना बे आइफना बिदिनोखा नोंथांमोनाबो खालामनानै लाब्ला मोजां आरो चार्जारबो हरगोन कभारबो हरगोन बिल बक्सबो हरगोन डाटा केबल गासिबो मोनजोबगोन आरोना आइफन बायोब्ला नोंथांमोना माने बिदिनो चार्जारफोरखौ एक्सट्रा बायनो गोनां जायो चार्जार बै डाटा केबलखौल' मोनफायो माथाया 2,000नि बारा लाखायो हेडफनफोराथ' बिराद दाम लायो बिदिनो 6,000 7,000 लायो जास्ट बेनो आरोना लोगोफोर नोंथांमोना लेभेल देखायदों दा सारा बिदि जास्ट माने आंनि लोगोआ फाननो होननायखायसो आं बे भिडिअखौ बानायनाय जादों नङाबाथ' आं बिदि मबाइल सेकेन्ड हेन्ड माबानि बानायखायानोसै दा बेनोसै आरोना लोगोफोर जायफोर इन्टारेस्टेड नोंथांमोना जायफोर गोसो दं आइफन 13 प्र मैक्स लानो नोंथांमोना आंनाव कमेन्टआव खोन्थाहरब्लानो जाबाय बेनिफ्राय आङो मबाइल नाम्बारखौ हरगोन आङो इन्स्टानि लिंक होनानै दोनदों डिसक्रिपसनाव मबाइल नाम्बार लिंक हरनानै आंनि मबाइल नाम्बार हरनानै नोंथांमोना आं बिल बक्सखौ मोजाङै साफायनानै हरगोन आरोना नायनो हागोन नोंथांमोना आइफन 13 आं दायो आइफन 13 जों ब्लग लागासिनो दं नायनो हागोन नोंथांमोना माबायदि स्टेबलाइजफोरखौ नायदो ओरैहाय ओरै खालामोब्ला माने नायदो ओरैहाय ओरै खालामोब्ला माने साबजेक्टआ हमबाय थायो आरोना साबजेक्टआ मोजाङै थाबाय थायो उननि बेकग्राउन्डखौ ब्लार खालामो बिदिनो आंखौ फकास खालामो आरोना अबेबा मबाइलफ्रा खिन्थु उननि बेकग्राउन्डखौसो फकास खालामनानै नोंखौ ब्लार खालामो बेफोरबायदि जायो नाथाय आइफना बिदि जाया आरोना नोंथांमोना ब्लगनि थाखाय लानो सानदोंब्ला फट' सट'नि थाखाय केमेरानि थाखाय बे मोनसे गुड अपसन आरोना दे होमबा लोगोफोर सिनेमेटिक शट एसे नायदो
बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ' थाबैनो लोगो मोनफिनगोन पिस आउट खुलुमबाय